दिनै 19 जानुवारिया कालाइगाव नोगोरनि थाखाय मोनसे मुंदांखा हिसाबै थागोन आरो सनानि आफाद लिरनाय थागोन। मानो होनबा दिनै बिटिसि सरकारा बे कालाइगाव ओनसोलखौ मोनसे नोगोर हिसाबै सायख'नानै होबाय आरो दिनै गोदान कमिटि दाना होबाय। आरो बे जुदि पौरसभा मिउनिसिपाल बर्ड बेखौ जि दादों बेवहा कृष्ण बर'नि दैदेननायावहा 11 जन कमिटि खालामदों बिथांमोना आरो बे मोजां जादों। आरो बेवहाय जि कमिटि दङ बे कमिटिया गोदान हिसाबै गोबां प्रत्याहान बिथांमोना मोनगोन। नाथाय बेखौ मावनो थाङोब्ला मोजाङै जुदि बिजन लाना खामानि मावोब्ला बे कमिटिया मोजाङै खामानि मावनो हागोन आरो रायजोखौ जौगानायावहा मदद होनो हागोन। गोदान आफादनो गोबां सरकारनिफ्राय मदद नांगौ। बे बेलायावहाय बिटिसि सरकारा मदद होनो थियारि दंना गैया बेखौ नोंथाङा मा बुङो? जिहेतु बे गोदान आफादा गोदान कालाइगाव मिउनिसिपाल बर्डआ बिटिसि सरकारानो दाना होनो आरो बे हिसाबै सरकार हिसाबै बिबान थायो बे आफादखौ दैदेनलांनो थाखाय आरो गोख्रों खालामनो थाखाय। बेनिखायनो बिटिसि सरकारनिफ्राय जिबायदि बिभागीय डिपार्टमेन्टेलि जिबायदि आरबान डिपार्टमेन्टआ जिबायदि मदद होनांगौ बे मददखौ जिबायदि थांखि लायो बेबायदि बिथांमोना मदद मोनगोन। दिनै बिफानारि मावफुं सोद्रोमा फैनो गोनांमोन, बिथाङा फैनो हायाखिसै। बिथाङा फैनो गोनांमोन, बिखेख कारन बहत बिथाङा फैनो हायाखिसै। जोंनि जुदि मावफुं गाहाय बिटिसिनि बिथांजों खामानि थानायखाय बिथाङा फैनो हायाखै जों मिथिना मोनदों। आरो बेनिखाय बिथाङा फैनो हायाबाबो जिहेतु बिभागीय जोंनियाव बेवहा अफिसारफोर दङ, बे अफिसारफोरा बिथांनो जनायगोन आरो बिभागीय बेबायदि खामानि मावनो गोनां बे खामानिखौ बिथांमोना जनायनानै रांनि मददखौ उनाव मोननो हागोन। बर' रावा ओइसिडिएलआव थानाय, नाथाय पस्टार बेनारफोराव जोंनि रावखौ नुनो मोननाय जाया, मानि थाखाय? बेखौ जोंनि रायजोफ्राबो मोनसे सांग्रां जानांगोन आरो बिभागफ्राबो सांग्रां जानांगोन आरो बे खामानिखौ मावनो थाखाय। बर' रावा ओइसिडिएलआव मोनदों नंगौ आरो जों गावनो बाहायनो रोंनांगोन। जुदि सुबुंफोरा गावनो बाहायाब्ला बेखौ सोर बाहायनो? बेनिखायनो जों थिननांगोन, जोंनि आफादफोरा थिननांगोन, जोंनि आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा जुदि सांग्रां जायाबा बेखौ माबा सोर बाहायनो? बेनिखायनो जों खावलायनो हागोन, जोङो आफादफोरनि जाय दैदेनगिरिफोर बिथांमोनाबो बेखौ सांग्रां जानानै मदद होनांगोन। जे अफिसफोरावहाय बेफोरखौ बाहायनांगौ बे बाथ्राफोरखौ जोंनि दैदेनगिरिफोरा बेखौ गोसो होनांगोन।